होन दे दे नांगौबा आं दा 10 थाखा हरगोन आं ठेरगौ हेबी सेलगुरी सेरजानिया मोरखाबो हौसने है गोरबारा दामना सेलगुरी गटो अरे गाड़ी so này hà nó sẽ nó là gặp phớt so này giờ ra làm bạn ấy nó rồi đó cái nó làm này chắc rồi nó rồi đó cái cái phơi cái nó rồi ya finally mà nó được cái này về vậy này về vậy hay quá đấy là làm của bạn ấy cái này làm mới thắng mau là nih ada. Amanya deh, rai rai juga nunggu kabar ini mau jangan jawab. बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा है लेकिन कोई मुंशी नाम बस इंडी रंगून ना होन दे नांगौबा आं दा 10 थाखा हरगोन आं ठेरगौ हेबी सेलगुरी सेरजानिया मोरखाबो हौसने है गोरबारा दामना सेलगुरी लामाया गाज्रि जाबायमोन ना बियो स' बेनि थाखायनो मावहरदों बाव बेखौ नारहरनोसै नंथाया बैयावहाय हाखरावहाय ना बिराद जारला जाबाय खुरजोब्बायसो बियो हाबाय मानोथो गारहोआ जाखो हा Kayaknya pengen naklay warna itu jalan berbahasa iba. Elai. Pengen naklay warna itu jalan leh. Kalau free na rekipin bu ya. Aduh, ini nang nang ini huwa kena ngapain pun. Ini sih benar le. Ini bustuar, mana apa? Aku tuh bisa tangsi nggak pindu. बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा साथ ini jabai Senggribel. Jangan nih Senggribel hogasin dong arena. Actually जों दा मा खालामगासिनो दं? गां माबा होगासिनो जों गेन्स मा खालामदों?
लामा बानायगासिनो दं आरोना सेन ग्रेबेल ना ओरैनो मानसिफ्रा बेसे बुरजा दं हनै गारगासिनो दं आरो फेनलागासिनो माखासेफ्रा मोजां नुदों आरो मोजां नुबाय आरोना बे जायगाया बिराद गाज्रिमोन बै समनिफ्रायनो मानसिफ्रा बे थांलाय फैलाय बेजों बिराद उसुबिदा जायोमोन बेनि थाखायनो बानायहोदों जेनेबा आं बेफोरखौ जाया जानो बाबा गाव हरलाबायसै मोनजादों मोनबासो जायो खिन्थु बायनानै जाया ओरैबायदि फाग्ला ना ओरैनो खननैल' जायोलै थास नोंलाय थांगासिनो दं हिनजाव गोदान लायनांगौ नोंहा अजयनाव गारदों दा बैयाव अजयनावहाय सानदुंसो गानसिनोमोन सोरखौ एसे बैखौ बुंहरदो दा खोनाबाय होजाबनि नोंबो होजाब नै हानोसैयानो आरोना लोगोफोर नै जों दा लामा बानायगासिनो दं आरोना गायसिनो लामाया गाज्रि जाबायमोन आरोना दा बिदिनो एसे ग्रेबेल होगासिनो आरो जों दा फाइनालि माबायानो जोबजोब्बाय नैबे जाहैबाय हाइवे दा बे लामाखौ बानायगासिनो दं आरो जों नायलांबाय दा नोंथांमोन